खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 6 मार्च 2026 मायथाइ एबा 21 फागुन दान 1432 मायथाइ सुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै खामानिफोराव गोख्रैथि जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन नुनो मोनगोन। खामानियाव बाख्नायनाय मोनगोन। नखराव गोजोननि आबहावा थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मोनसे गोदान खाबु सोमजिनो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। फोथायथि बांगोन। समा मोजां जागोन। मोनसे मोजां सानस्रि लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंगोन। गोजाम रां थिसननाया फिथाय होगोन। दावबायनायनि खाबुफोर थानो हागौ। समाजारि मान-सन्माना बांगोन। गोदान बिबानफोर होनो हागौ। गोसोआ खुसि जागोन। धैर्य लाखि, साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों क्रिम गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। रां फैनायनि नेरसोन दं। गोदान सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा जागोन। फरायसाफोरनि थाखाय साना साबजाथाव जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नखराव गोजोन थागोन। गुसुं दावबायनाया गाहाम जागोन। थाबथानाय एबा थालांनाय रांखौ मोनगोन। फोथायथि बांगोन। गावनि समखौ मोजाङै बाहाय। मोनसे गोदान खाबु फैनो हागौ। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 26 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। नखरनि गोजोननाया बांगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। हा एबा सम्पथिनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। बिमा-बिफानिफ्राय बोर मोनगोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनाया जागायजेनगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। मोजां खौरां मोनगोन। गोसोआ सिरि थागोन। समा मोजां जायो। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रुपा गाब। सिंह राशि। फोथायथिजों खामानि माव। जिउ राहानि दावगानायनि नेरसोन दं। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर ओंखारगोन। नखराव गोसो गुदुं जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंसोर लोगोफोरखौ लोगो मोनगोन। गोदान रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। दावबायनाया गाहाम जागोन। सोरजिलु खामानिया जाफुंसार जागोन। समाजारि मान-सन्माना बांगोन। नोंथाङा मोनसे गोदान सिनायथि मोनगोन। साना जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों कमला गाब। कन्या राशि। खस्थ' खालामनाया मोजां फिथाय होगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया समानथि थागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनाया जागायजेनगोन। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। गोजाम खामानिफोरा आबुं जागोन। बाहागोदारिया मुलाम्फा होगोन। समा मोजां जागोन। मान-सन्माना बांगोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 20 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै समानथि लाखि। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नोंथाङा मोनसे गोदान बिबान मोननो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन।
रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। आद्रा थानाय रांखौ मोनगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोदै फैगोन। समाजारि मान सन्माना बांगोन। गोसोआ खुसि थागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि, साहस आरो धैर्यजों खामानि माव। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। जिउ राहाया जौगागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसारगोन। धोरोमारि हाबाफोराव बाहागो लागोन। आन्थोर सुथुरफोरनि सायाव देरहासारगोन। मोजां खौरां मोनगोन। रां थिसननाया मुलाम्फा होगोन। समा नोंथांनि फारसे थागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 28 आरो खाफाल गोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि, नोंथाङा खाफालनि हेफाजाब मोनगोन। मोनसे गोदान बिथांखिया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। दावबायनायनि खाबु दं। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। नोंथाङा मोनसे गोदान खामानि जागायनो हायो। नखराव रंजानाय थागोन। आद्रा थानाय रांखौ मोनगोन। गावजों गाव फोथायनाया बांगोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि, खस्थ' खालामनाया फिथाइ होगोन। राङारि मुलाम्फानि इसारा दं। खामानियाव दिदोमथि थागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोदान बिबानफोरखौ आजावना ला। साननानै रां खाथाय। मान सन्माना बांगोन। खामानिफोरा थि समावनो जोबगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसारगोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 31 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि, गोदान फोनांजाब खालामनाय जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर ओंखारगोन। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां थागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदै थागोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंगोन। हरखाब मुलाम्फा जानो हागौ। समाजारि मान सन्माना बांगोन। दावबायनाया मोजां जागोन। गोसोआ खुसि थागोन। साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि, गोसोआ गोजोन थागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखरनि हेफाजाब मोनगोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंगोन। सावस्रिया मोजां जागोन। धोरोमनि फारसे गोसो गुदुं जागोन। गोजाम जेंनाफोरनि सुस्रांनायखौ मोनगोन। गथ'साफोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। गोदान खाबुफोर ओंखारगोन। फोथायथि बांगोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।